हा माब्बार सिखार मा जाबाय थायो ना मा जाबाय थायो उन्दुनो ओंखारनायफोराव फोजाबाय थायो एसेबां हराव उन्दुफैनायखौ नुखानानै एसेबां बेबायदि फोजाबाय थायो एसेबां बुजिया साया फुदुंना दोनबाय जुलि लोंफैद' एसेबां लाजिथारा ना बे गथ'आ फाग्लिसो जाबाय ना माखो माबा सिखार मानो बेबायदि नों बिमाया उन्दुनो ओंखारनायफ्राव एसां मेगन मोदैखौ मिथिखांनानै फोजाबाय थायो बालुलुनो बे आइया बेरेफुंजा मानो बिदि खालामबाय थायो मानो फोजाबाय थायो मेगन मोदै जानाय समाव ओरैनोबा एसेबां मेगन मोदै जादों निया हर थौसे नायनानै मेगनावनो रागायाखै उन्दुनो ओंखारबाय थादो बुजिथारा बे आइया आयै दिनै खनसे नायबावगोन दे दिनै मल्टि फासनगोननो दिनै लास्ट ना जुलापि निमकि मेथाइफोरखौबो जा खमाव मोनगोन आरो आसान खिरा माला खमावनो दाम दरायना मोनगोन दिनै लास्ट ना इसोर होगोन आरो होबाव फुजा नायहैबावनो नागिरदो दिनैलाय दिनै खनसेखौ थांनो प्लिज आइ लाजिया नामा थांबाय थानो मैया नायनायालाय जि नायनांगौ नायना फैखाबाय आरो दिनैलाय मा नायबावनो नागिरदो मानसिदो मानसि सौग्रुलायनाय मानो बेबायदि नों बिमाया एसेबो अननाय गैया बोसोराव खनसे जानायखौनो बिदि नायनायखौनो बाजायो मियानि एसेबां बारथाहालागि नायना फैबाय आरो बिदि थांनो मोना आं थांनो मोना ना मोनखादो खबरदार आरो माबायदि बिमा बे